हेलौ लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदानै आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, बैसागु बोथोराथ' सफैथारसिगौ। बे बैसागु बोथोरखौनो बिथा खालामनानै मोनसे गोदानै बड' मिउजिक भिडिअ फैगासिनो दङ। जाय मिउजिक भिडिअआव जों फाव खालामनाय नुनो मोनगोन जों बयनिबो फेभरेट लिंसार बसुमतारी आरो फुजि बसुमतारी बिथांमोनखौ। आरो बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जागोन बावखुंग्रि हाजो सेरनि। आरो बे मिउजिक भिडिअआव मेथाइखौ रोजाबदों जों बयनिबो फेभरेट सिंगार जेसि नार्जारी बिथाङा। आरो बे मिउजिक भिडिअखौ जों सिबि सिने प्रडाक्शन इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन। बे मिउजिक भिडिअनिनो ससे क्लिपखौ बिथांमोना शेयार खालामदों आरो बे मेथाइनि मिउजिक आरो लिरिक्सआ जोबोरैनो गोसो बोनो हाथाव जादों। नायनो थाखाय नेनानै थाथ'नोसै।